हेल' एभ्रिवान, नोंथांमोनखौ आं आंनि चेनेलाव फिन खेबसेबो बरायहरग्रोनाय थालायबाय। दिनै आं न'आव दंफैयो आरोना डिउटिनिफ्राय दायो थांफिनगोन खाथियावनो, जिहेथु आं डिउटिखौ मोनफैबाय नालाय ट्रेन्सफार जाफैबाय बान्दरदुवानिफ्राय। बेयावनो सालायसिगोन आङो मेचिनखौ जोंनि नैबे गहपुर हलंगि दैमायावनो आरोना, बेयावनो माने मेचिना बेयावनो दङ, ओमफ्राय बेयावनो सालायसिगोन आङो। ओमफ्राय थांलाय फैलायथ' खालामला, जेनेबा थांलाय फैलायबो बाइकआबो एसे प्रब्लेम जाना दं नालाय स्पकेटआ, बेनिखायनो आं केम्पआवनो थाहैगोन। ओमफ्राय मैया फैदों आरोना एसे न'नि ओंखाम ओंख्रि जानो होननानै एसे फैनाय जाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखौनो शेयार खालामनो होननानै लाना फैनाय जालायबाय। लोगोफोर, नोंथांमोना मोजां नुयोबा नायलांबाय थालायदो। ओमफ्राय आं नै दा बागानाव दंफैयो आरोना, न'नि बागानावनो। नै जोंना बागाना बिदि जाना दंजोबो। ओमफ्राय बै लावथि थुनाया बेयावहाय बहल जिंखा बायदिसिना माबा माबि गायगोन आरोना आदाया। ओमफ्राय बे जोंना बागाना ओरैजाय, बे जोंनि न'निनो बागान आरोना लोगोफोर। आं जिहेथु सम सम खाबाय थानाय भिडिअ लाबोबाय थायो, बाट आं दा न'आव गैयैखाय आं खानाय भिडिअ लाबोनो हायाखै। दिनैसो मोनसे ब्लग लालायबाय आङो लोगोफोर। अननानै आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आरो सोरबाफोर गोदानै हाबफैनानै आंनि चेनेलखौ नायदोंब्ला लाइक एन्ड शेयार साबसक्राइब खालामनानै गालांलायदो ना मा होनो लोगोफोर। नै नायनो हागोन। आङो बेगजों खोन्थानोसै एसे लोगोफोर। नै लोगोफोर, बेफोरबायदि दिरुं सोंनानै लाबाय आरोना। ओमफ्राय बहल ओमफ्राय जिंखा बेफोरबायदि मानला होबाय। नै नैयालागै दिरुंखौ फाननानै लादों लोगोफोर। सोरबाफोर मैगं गायनो रोङाबा बेफोरबायदि दिरुं सोंनानै ला आरोना। माथो औवानि जेंसि बायदिसिना माबा माबि जेंग्लाब थेंग्लाब होलाबायनो आरोना लोगोफोर। बेफोरबायदि दिरुं सोंनानै लादो। नै खुन्थाफोर थागर थागर गायनानै लादो नै बेफोरबायदि। ओमफ्राय नै खोआखैनो आरोना, दोसोआखैबो खुन्थाखौ, होमबाबो खुन्थाया गिदिर गिदिरानो औवा बुरखानि। ओमफ्राय नै आदा गेन्द्रानि बहल बागान आरोना। ओमफ्राय नै ओरैजाय बहल बागान, बेफोरो ओरैजाय फानलु सिब्रु आरोना लोगोफोर। फानलु सिब्रुबो दङ, थिथा केरेलाबो दङ, बैफोर एसे गोजौ गोजौ नुनाया लोगोफोर फानलु सिब्रु आरोना। हाग्रा जाजोब्बाय, मुलि होनांगौ। आं ओरैजाय एसे देखायलांबावनि, नायनो हागोन। दिरुंफोरखौ थफ्ला थफ्ला दासो खालामजेनदों आरोना लोगोफोर, सोंदिंदों दासो। नैयाव हेबबावनांगौ, दहाय एसे सिगाङावहाय नुदोंमोन हेबदिंनाय, ओमफ्राय हेबदिङाखै, बेनिखायनो नैबे माबाखौ राउन्ड माबाखौ दिरुंखौ बावनो दोनदों। आदाया मावसिन आरोना बेखौ ओरै सोंजोब्बाय नै लोगोफोर। जिहेथु आङो दाखालि साननैसो नैबे हाखौ खोबाय थादोंमोन ना, नैबे बिथाखौहाय लोगोफोर, मोसानायबो भिडिअ लाबोदोंमोन आङो, कभार भिडिअ। बेखौ मावबाय थानाय समावहाय आदा गेन्द्राजों आंजों मोसानाय भिडिअ लाबोदोंमोन ना, कभार भिडिअ। नोंथांमोना नायाखैब्ला नायहैनो हागोन। न'आव थानानै बेसेबां रायजाबावनो होननायखौ लोगोफोर। बेनो आरोना लोगोफोर, जोंहाना लेस्रा ना मा होनो सबाइमाबो दं आरोना गेजेराव, गायजाजोबो गासिबो। बेखौ मोनजाखांबा बेखौ मोनजाखांबा बेखौ ग्रोब ग्रोब आरोना लोगोफोर। जिहेथु फानो आरोना लोगोफोर, न'आव जानानै आग्लायनायखौ फानो। नै जोंहानि जोगोनारा आरोना लोगोफोर, जोगोनार बागान बियो। बे फिथाइफ्रा ओरैजाय दंलाबायजोबो। नै सोरबाफोर लांनोबा दालिम जोगोनार लोगोफोर, एकदम बांद्राय गिदिरबो नङा बांद्राय फिसाबो नङा, थेलेब थेलेब एकदम साब्रै साबा सयजन मानसिया आरामसे आरोना लोगोफोर। नै भेन्दि बागान आरोना लोगोफोर, जे भेन्दि बागान इयो। आदाया हासार सारदों लोगोफोर। हाया गिसि जाबायना, हा गिसि जानायखाय दिनै अखा हादोंमोन आरोना लोगोफोर, बेखायनो आदाया हासार सारना होबाय। मा हासार आदा इयो? अ इउरियाजों डिपि सारगासिनो दं आरोना लोगोफोर। जों गामिनि लामानि अबस्था लोगोफोर, जों गामि आरोना लोगोफोर। जोंनि गामि समायना सोमखोर गामि रमायना सारि सारि।